हेलौ लोगोफोर, बे समाव आंनि इउटुब चेनेलाव नायग्रा नोंथांमोनखौ बयखौबो आं बे समाव बरायना लायो। आरो दिनैहाय बे समाव आङो मोनसे भिडिअ बानायगासिनो दङ। दे आङो नोंथांमोननो खिन्थालांदों, दिन्थिलांदों जे जि आबाद मावदोंमोन, आङो सिबिं मावदोंमोन। दा बे सिबिं मावनायाहाय बेबायदि गोबां बेमारजों थैबाय। ओमफ्राय दा बे सिबिं मावनाय जायगायावहाय जे आङो बेखौ फोसाबफिननानै जे बेसर फुफिनबाय। दा बेसर फुनायनि जायगाया बेनो जे आङो दा बेसर गारफिनबाय। ओमफ्राय दा बेबायदि बिबार बारबाय आरो बेसरा एकदम फुरा बिबार बारजोब्बाय आरो। जाहाथे बेवहाय गासै आंना 20 बिगा दङ। 20 बिगा खुबैदों आङो बेसरखौ। सिबिङाबो 20 बिगाखामोन। ओमफ्राय दा उफाय गैया, माथो खालामबावनो, मोनाखिसै। रायजो राजा मोनाखै, आंबो मोनाखै, बयबो मोनाखिसै। दा बिनिनो दा बेनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो हांदों बे बेसर बागानखौ। दा बिबार बारबाय। ओमफ्राय आङो दिन्थिनो हायाखिसै, माखासे सिगांनो एसे गोरलै गोरलै दिन्थिनांगौमोन। ओमफ्राय बे समावनो हायाखैमोनब्ला आंहा ओरैजाय माखासे बेस्थ' खामानि थादों आंहा। जे जोंनि आं बुंबाय थादोंमोन, जोंनि जि दुवार मुख्रि दङ, जे खुलुमग्रा मोनसे न' बानायदों, गिर्जा न'। दा बेखौ फोथारनाय मानायावनो गोबांथार खामानि, ओरै खारथिंलाय ओरै खारथिंलाय, थाबायलाबायनाय बा गोबां माल लायनाय, बेफोरबायदि गोबां प्रग्रामफोर बानायनाय, बेबायदिनो आङो माने बाहागो लानो हायाखै आरो दिन्थिनो हायाखै। दा ओरै गासैबो नाहा एकदम रोम रोमखा। बै दंफां गोजौ नुहुरनाया, बेनिफ्रायनो बे गय बिफां बायदि नुहुरनाया, बे गय बिफां नङा दै, बेयो साव बिफांसो, साव दंफां दै। बेनिफ्रायनो ओरै गासैबो आरो माने टटेल बेनिफ्राय लानानै ओरैजाय एकदम फुरा गिदिंनानै बैसिम बै जोबथा 20 बिगा दङ। दा आं बेवहाय बेबायदि कभिड नोंथांमोनहानो दा नोंथांमोननिसिम आं दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोना दा बुंहरनो हागोन माबोरै नुदों। आङो निस्सय देग्लायहाय सानदों बेसरा जोबोद मोजां जादों। नोंथांमोना नायदो नै, बेसरा बेबायदि जादों आरो एकदम मोजां जादों। बिफांफोरा नै गासैबो ना बेबायदि जादों आरो बिराद मोजां जादों आरो बेसरा। नै नायलायदों नोंथांमोना, बिराद मोजां गोजा आरो बेसरा। नै दा बेबायदि जागासिनो दङ। नोंथांमोना गासैबो गासै आंनि 20 बिगा दङ। ओंखायनो आङो बुंलाबदों जे जोङो दिनैहाय जि मोनसे बोथोराव जे आङो सिबिंहाय लस जाबाय ना, गोबां ट्रेक्टर होनायजों, गोबां बेबायदिनो जोलै बायनायजों, सिबिं जोलै बायनाय मानाय गासैजों आङो गोबां थाखा थांदोंब्लाबो आङो दा बे बेसरखौ नुनानैहाय जे आङो मोनफिनगोन, आं बेखौ निस्सय खालामदों। बेनिखायनो जोङो मावग्राफ्रा निरासा जानाङा जे आबाद मोनसे मावनानै जे मोनाखिसै, बेनि थाखाय जोङो जे मावलिया बेखौ साननाङा। नोंथाङा जे लस जादोंब्लाबो नोंथाङा मावफिन, अब्ला मावब्ला निस्सय मोनगोन। जों मानो होनब्ला जुदि जेननानै थायोब्ला, आं नोंथांमोना बुंदों ना आङो दा जेनाखै, अब्लाबो आरोबाव ट्रेक्टर होफिनबाय, बेसरनि थाखाय रेडि खालामदों आं बुंदों। दा नै बेसर फोबाय, गासैबो बिदि जाजोब्बाय आरो। दा नोंथांमोना नायदो गासै बिनिफ्राय ओरै लानानैहाय गासै आंना दा ओरै गासै गिदिंनानै नै एकदम फुरा ओरै राउन्डखा गिदिंनानै बै गय बिफां दङना, बिनिफ्राय लासै टटेल नै बिथिंजाय ओरै गिदिंनानैहाय बैसिम गासै टटेल 20 बिगा दङ। दा आङो बे 20 बिगायावहाय सिबिङाव जों मोननो हायाखिसै। दा आङो निस्सय आसा खालामदों आङो नैबे बेसराव आं मोनगोन। बेनिखायनो आङो मावगोन, मावनायखाय दिनै मोननायनि आं मोनसे मुथांदों। आरो जेब्ला आङो मोनगोन बेसरनि बबे समाव आं बेसेबां मोनगोन, बेसेबां खय मन मोनदों, बेसेबां कुइन्टेल मोनदों, आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। ओंखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै कमेन्टआव हरबानो जाबाय माबोरै नुदों बेसर बारिया। बे बेसर बारि गासै दै दा बिबार लागासिनो दङ, एकदम मोजां जाखाबाय दै। ओमफ्राय आङो एसेखौनो नोंथांमोना बुङो जे जोङो मावनानै समाव माखासे मानसिफोरा निरासा जायोहाय, मोनाखिसै रा। ओमफ्राय दा गोसोखौ मा होनदोंमोनलाय, गोनो गोथो जायो, निरासा जायो, थाखा फैसा बबेनिफ्राय मोनगोन, एसेबां थांबाय ने। अब्लाबो आंबो दिनै सानदोंमोन, अब्लाबो आङो मोनसे साननाय फैदों जे आङो निस्सय सिजोना बेल' नङा जे सिबिंनि सिजोना थांबाय, अब्लाबो निस्सय आरोबाव आङो बेसर आं मोनफिनगोन। आं बेखौ मिजिंथिनानै आसा लाखिनानैहाय आं मावफिननाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनाबो बेबायदिनो जुदि निस्सय बहाबाफोराव जुदि मावनाय दांनायाहाय जुदि लस जादोंब्लाबो गुबुन मोनसे आबादनि गेजेरजों जों दिखोफिननांगौ बेखौ। बेनिखायनो जोंनि मावनाय दांनायजोंसो जों दिनै गावनि जों सिनायथिखौ होनो हायो माबोरै ना, दिनै जों बेखौ मिथिनो हायो। ओंखायनो नोंथांमोनाबो जाहाथे मावनाय दांनायावहाय गोसो होनानै मावनांगौ, आं बेखौ नोंथांमोननो बुंनाय जाबाय।